दंखालायजा कमलपुरनि सालमा आमचाइनि हाला हाले आमचाइयो हामचाइनि बर'नो दै गोरै हनै लाहार का सलायमानि फिया आतम सानो बिजेपिनि सामं सिदा दांनाय रक चप्र फाइमानि कक्तमा ओ नांलायजाक दाबक कमलपुरनि सालमा आमचाइयो तोरे फुंगैसोनि बेटे तोरे फुंगैसोनि तोरे बेटे तोरे फुंगैसोनि मारनि होना सुदा ओइ फुले Akan kita nubruk itu.